गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन खेबसेबाव बावहरबाय। लोगोसे मिजिंथियो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दं आरो लोगोसे आसा खालामो चेनेलखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामगोन आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामगोन होननानै। चिरां जिल्ला बेंटल आइफवालि ओनसोलनि दाखालि बावैसो दै लोमजानाय बर' न'खरफोरा माबोरै दं, सोर सोर खबर लाखो आं बेखौ मिथिला। दा आं बे खोथाखौ बुंनायनि आन्दोआव मोनसे भिडिअ फिसा दङ। दा बे भिडिअ फिसायानो जाहैबाय माने सानैसो बर' आइजोफ्रा गामि गामि जोंथिंजायनो फैदों आरो गामि गामि हाबनानै बिथांमोना बुंफैदों जे जोङो दै लोमजानाय न'खर आइफवालिनि जोङो सरखारनिफ्राय थाइसेबो मोनसेबो जों हेफाजाब मोनाखिसै, अननानै जोंनो नोंसोर गानखोन्दा जि जोमखौनो जा हायो गांसे गांनै हरदो आरो नङाब्ला थाइसे थाइनै फैसा जोंनो हरदो, जोङो जोबोद उसुबिदायाव गोलैनानै दङ, न' बांबो गैला हा हुबो गैला आरो सरखारनिफ्रायबो जेबो मोनाखिसै बेफोरबायदि खोथाखौ बुंफैदों आरो। दा बे हिसाबै आङो बे नुथायखौ नुनानै गोसोआव मोनसे गाबखांनाय फैदों जे जोंनि बर' बिमाफ्रा आरो मानिबाव फिन खेबसेबाव बिदि जाखो। दाथ' जोंनाव सरखारबो दं, सरखारा निस्सय बेनि सायाव रेसपन्सिबिलिटि दङमोन। दा इनिसियेटिभ लादोंना लायाखै बिथांमोननि सायाव आं बेखौ बुंनो हाला, आं सरखारखौबो डाइरेक्ट माने दाय होनो हाया। निस्सय बिसिनावबो माबा मोनसे प्रब्लेमफोर जादोंबो जानो हागौ जुदि मोनमाराखैब्ला। दा मोनमारदोंखौबो आं बुंनो हाया, मोनमाराखैखौबो आं बुंनो हाया। जाय हक बिथांमोनहा फैनाय हिसाबै आं गोसोआवल' बेखौनो दुखु मोनदों आरो जे बिथांमोनहा मानो बेबायदि बिबायनांनाय अबस्थासिम फैखो। दा जायना हक बिथांमोनहाबो जबरदस्ति खालामाखै, फैदों बयबो हरदों थाइसे थाइनै आरो गानग्रा जोमग्राखौबो बिदिनो हरदों आरो सोरबा दख'ना हरदों, सोरबा गस्ला फास्रा माबा माबि हरदों। जेना हक मोनसे फिसा भिडिअ बिनिनो आं बेखौल' देखायगोन आरो बिनि सायाव रायजो राजाफ्रा मा बिबुंथि होयो कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरबानो जाबाय। भिडिअखौ नायनानै निस्सय हमनो हाखाबाय आरो आं भिडिअखौ ब्लार खालामनायनि आन्दोआव मोनसे खारन दं, आङो बेखौ ब्लारैनो दोनगोन, बेखौ जेबो सानना रायजो राजा नोंथांमोना। बे जानानै थांबाय। दा गुबुन मोनसे आयदायाव फैदिनि। गुबुन मोनसे आयदाया जाहैबाय बाक्सा जिल्ला सुबनखाता ओनसोलनिफ्राय फैदों जे बिथांमोनहा दाख्लै बावैसो माने तामुलपुरखौ गोदानै मोनसे जिल्ला हिसाबै आरो फोसावफिनबाय। दा बे जिल्ला हिसाबै फोसावफिननायाव सुबनखाता ओनसोलनि माखासे गामिफोरा माने तामुलपुर जिल्लायाव गोग्लैबाय। दा बे तामुलपुर जिल्लायाव गोग्लैनायनि थाखाय माने बिथांमोनहा हान्था मेलायाव जोबोद उसुबिदा जायो, बिनिखायनो बिथांमोनहा थांलाय फैलायनि थाखाय जोबोद उसुबिदा जायो। दा बिनि थाखायनो बिथांमोनहा तामुलपुर जिल्लायाव थाङा, बाक्सा जिल्लायावनो थागोन। दा बेखौ लानानैनो माखासे धरना खालामदों, रायजो राजाफ्रा खुद्रिसारनाय फोरमायदों। दा बिनि सायाव सरकारा मा एक्सन लायो उननिसो बाथ्रा जासिगोन। जाय हक बिथांमोनहा माने गावसिनि धरनाखौ गोगोमैनो दिन्थिदों आरो बिथांमोना उनाव बिनिफ्राय रासिन देरसिन आन्दलन खालामबावगोन होनना बिथांमोना बुंदों आरो। बिदिब्ला भिडिअखौ एसे नायदिनि। माने सोलायनाय लाबोगोन, सोलायनाय दन होननानै थारमाने दिनै सोलायनाया बेसे जाबाय, जोंखौ बाक्सानिफ्राय तामुलपुराव दोनहैनो नागिरदों। थारमाने सोलायनाया जेबोआनो नङा। जोंनि आखायाव जेसेबां थारमाने आगोलो जोंनि आखाइ मुथायाव खायसे फिसा फिसा खामानि मावनो गोनां हानाय दंमोन, बेफोरखौ बिसोरो दाना बिथांमोना परिबर्तननि माबायाव माने बिसोरखौ हेमन्त सारनि आखायाव हरजोब्बाय आरो दा जों नै इफोरबायदि ओंखायनो बेनो परिबर्तन, माने तामुलपुराव लांगोन बेनो परिबर्तन। আমাক তামুলপুর জিলা নালাগে, আমার যে পুরোনো সাবেক বাক্সা জিলাতে আমাক রাখবা লাগে। লাগা বাধ্য, আমাক নালাগে তামুলপুৰত আমি নাযাওঁ। আমাক তাৰমানে আমি সত্য যুগৰ পৰা ইয়াতে আমি বাছকাতে চলি আছোঁ। এই বাছকাত চলি থকাটো আমাক জোৰ জবৰদস্তিকে তাৰমানে তাতে নিবা খুজিছে। সেইকাৰণে আজি এই তামুলপুৰত যাব লাগিলে তামুলপুৰত আমাক কিমান পইচা লাগিব, এই পইচাটো কোনে দিব? আমি বাক্সাত আছিলোঁ, আমি বাক্সাত থাকিম, আমি তামুলপুৰত নাযাওঁ। আৰু যদি আমাক তামুলপুৰত নেই, বাক্সাত নথয়, আমি এইখিনি আমাৰ ৰাইজ আছে, এইখিনি ৰাইজে একো নহয়, আৰু ৰাইজ আছে আৰু আহিব, আমি ইয়াত গৈও আমি ডাঙৰ আন্দোলন কৰিম। আমি মহিলা মানুহ লগা হ'লে আমি এনেকুৱা ধৰণৰ আন্দোলন কৰিম যাতে তাৰমানে কোনো মানে মুখ্যমন্ত্ৰী ছাৰে বা প্ৰমোদ ছাৰে মানে ভাবি পাৰ পাবা নহয়, আমি এনেকুৱা ডাঙৰ আন্দোলন কৰিম। আমাক সেই গতিকে আমাৰ আন্দোলনৰ মানে মূল যোনটো কাৰণ আমি বাক্সা ডিষ্ট্ৰিক্টত থাকিব খুজিছোঁ, এইটোৱে আমাৰ দাবী। আমাক বাক্সা ডিষ্ট্ৰিক্টত ৰাখক, আমি তামুলপুৰ নাযাওঁ, বাছ আমাৰ ক'ব লগা এইখিনিয়ে।
कलेजआ अलमस्ट कमप्लिट जाबाय। दा बे बिल्डिंखौ सोर बानायामोन, बबे समाव जायामोन, बेखौ अनसुमै सारा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। अन्नानै एसे भिडिअखौ नायदिनि। बरमानि बाक्सा बिएड कलेज बेयो दिनै जोबथा महर मोनबाय। बेखौ 2018 मायथाइ 4 मे खालि गायसनजादोंमोन। जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि आरो डेपुटि चिफ एडुकेसन EM इनचार्ज मानगोनां खाम्फा बरगयारि आरो बिथांमोननि नाजानायावनो नैबे बिएड कलेजआ दिनैनि नैबे बिल्डिंआ महर मोनबाय। बेयो खमैब्लाबो 8 कौटि 17 लाख 8 कौटि 17 लाख आरो एसे दंबावो बेजों बानाय जादों। बेयाव मेन बिल्डिंआ ओंखारजोब्बाय आरो हस्टेलाबो ओंखारबाय। दा जोङो नैबे मिजिं खालामदों फैगौ गोदान बोसोराव 2024 मायथाइयाव बेयो क्लासआ जागायजेनगोनखौ मिजिंथिनो हाबाय। अलरेडि माने प्रग्रेस बेनि पोस्ट क्रिएसन बेयो सोलिगासिनो दोङो आरो बेखौ जोङो नैबे 2023 मायथाइनि डिसेम्बर मार्चनि गेजेराव बिथांमोना जोबसिगोन होनदो पोस्ट क्रिएसननि खामानिखौ। बेनिखायनो जायोब्ला पोस्ट क्रिएसना जायोबा बियो फैगोन 2024 मायथाइयाव बियो गोदानै क्लासखौ जोङो जागायनो हासिगोन आरो बेयाव जाखिनि दिनैनि हाबाफारि दिनैनि जथुमनाय हाबाफारि बेयाव जोङो मोननै मोनथामसो जोङो रिजुलेसन लाजादों। बेनो जाहैबाय जोंहा नैबे हानि दान होग्रा मंगल चौधुरी बिथांनि न'खरखौ जाहाथे सरकारा एसे नायो। लोगोसे जोंहा जायफोरा फाउन्डार नैबे बिएड कलेजखौ गायसनजेनदोंमोन बिथांमोननि मुङाव एसे मेम'रि हिसाबै जोङो नाम लाखिनो सानदों। बिदिनो हस्टेलानो जा लाइब्रेरियानो जा बा कलेजआनो जा जायफोरा फाउन्डार बिथांमोननि मुङाव जोङो एसे बिथांमोननि नामजों लाखिजानायखौ जोङो दिनै हाउसआ रायज्लायदों आरो बेनि अनगायैबो जोङो मिनिस्टारखौ लोगो हमनानै जाहाथे 2024 जाहाथे बे कलेज जागायनायखौ जाहाथे निश्चित खालामो बेखौ जोङो दिनै सावरायनाय जादों। बे भिडिअखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोना हमनो हाखाबाय जे बे बिल्डिंखौ बबे समाव लुवामोन, बबे समाव गायसङामोन आरो दासिम मा अबस्थायाव दं। खामानि मावनाया बेबायदिसो जानांगौ। खुगाजोंल' जौगानायनि खोथा बुंबा मालाबाबो जौगाया। बेनिखायनो जेरै बुंनाय एरै मावनानै दिन्थिनांगौ। खुगाजोंल' फकर फकर बुंबा जाया। खामानि मावनो हानायनि दम थानांगौ, गोहो थानांगौ, खोथा बुंनो हानायनि दम थानांगौ, गोहो थानांगौ आरो स्किमफोरखौ लाबोनानै बेफोरबायदिनो मावफैनो हानांगौ। दा आं गोबांथार बुंनो सानाखै, दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों, थेंक इउ, जय बर' हारि।